बाय आं मिस्टार गोविंद कुमार ब्रह्म एक्चुअली आं बे गामिनि नङा थेवब्लाबो बे आदानि रादाबखौ जों मैयानो मोननानै बयबो बिथाङा जिहेतु सासे समाजनि गोबां बिहोमा होलांनो हानाय सासे थुलुंगाखांगिरि सासे मोजां सुबुंमोन बेनिखायनो जों बयबो लैहोर लैहोर फैदों बिथांखौ मोजां मोनै मानसिफोर खोब खम जोंनि बिथाङा गोबाव सम गावनि साख्रियाव दंमोनब्लाबो आङो बिथांनि एसे सिगांनिफ्रायनो बुंनो नागिरदों बिथांनि बिफा जितु सुरेन नार्जारी बिथाङानो माने बे आयंआनो जों आयं होनोमोन नालाय समाज बे जोंनि ओनसोलाव जोंनि हालामखौ गायसननायनि गिबि सुबुंमोन होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जाया दा बेबायदि बे आयंआ गैला दिनै बे जोंहा आदा जामिनी ब्रह्म नार्जारी बे आदायाबो दिनै हठात रुंसारि जालांबाय अबयसे बिथाङा साख्रिनिफ्राय रिटायार्डबो जाबायमोन थांनाय बोसोराव बिथाङा गोबां समावनो जोंखौ माने समाजनि जायफ्रा समाजनि थाखाय ओंखारोमोन बिथांमोनखौ माने थुलुंगा होनानै बाथ्राफोरखौ बुंबाय थायोमोन बेनिखायनो जों बयबो मोजां मोनोमोन माने बिथांखौ गाज्रि मोननाय मानसियानो गैयामोन आरोखि दा जों दिनै नुनो मोनदों गोबां जायगानिफ्राय दल संगठननिफ्राय लानानै गामि दरनै दरथाम खाथिनि दरब्रै दरबा गामिनि मानसिफोर जमा जादों मैयानिफ्रायनो जमा जादों जों मैया हरावबो दंफैयोमोन दाबो जोबाखै लैहोर लैहोर बिथांखौ बिदाय होनाय खामानियानो दासो जादों जोबदों बेबायदि अबस्था आरोखि दा बिथांखौ बाख्नायनानैथ' जों फोजोबनो हाला दा बिथाङा जों बेखौनो बुंनांगोन बिथाङा गाव जोंनि समाजनि गासैबो उन्दै उन्दै सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे गावनि गथ'फोरखौबो मोजां पजिसन मोननो हानाय गथ'फोर बानायलांनो हादों अथ'स' बिथाङा गाव गेदेरथार साख्रि मावामोनब्लाबो फिसा मोनसे साख्रि मावनानैब्लाबो बिथाङा 4 ग्रेडनि साख्रि मावोमोन इरिगेसन डिपार्टमेन्टआव थेवब्लाबो बे थोआलोमा फिसा साख्रिजोंबो दि न'खरखौ मोजाङैनो खुंलांनो हायो बे मोनसे बिराद मोनसे उदाहरन बिथाङा दिन्थिनो हादों आरोखि आरो बिथांनि फिसाला गेदेर बासिराम ब्रह्म नार्जारीया बर्तमान अस्ट्रेलियानि मोनसे इउनिभारसिटियाव फोरोंगिरि प्रफेसर मावगासिनो दङ दा बे लन्डननिफ्राय PhD खौ लानानै फैनानै बे दा अस्ट्रेलियायाव मावगासिनो दङ आरो सासे बे बासिरामनि बिब' जा जबा रानी नार्जारी बिथाङा बर्तमान उकिल थिग बेबायदिनो फिसाला उन्दै सासे दंबावो प्रनेत महत नार्जारी फिसाला सानै आरो फिसाजो सासे बिजामादै आरो बिसि दा बे बाजैयाबो रिटायार्ड जासिगोन बावलिया फोरोंगिरि गुदि फरायसालिनि जोंनिनो लोगो दा बेखिनिखौ बिथाङा न'खरनि बाय बाहागिजों लोगोसे जों गासैबो समाजनि माबाफोरखौ सुबुंफोरखौ नागारनानै थांबाय आरोखि अबथिरा थांनायनि सम जायाखैमोन नाथाय गोबां गेजेर ससेयाव डायबेटिस जानानै बे आदाया गेरेबनानै दंमोन हयथ' बेजोंनो बिथाङा माने स्वर्गआरि जालांबाय खोमा जों सानदों आरोखि जोङो मानसिनि जोनोम जाब्लाथ' मानसिया थैनांगौ दंखायो नालाय जों बेखौनो गनायनानै दिनै उपाय गैया माथो खालामनो थांखानांगौ जोंबो थांगोन सानसे जों दिनै बयबो बिदाय होनायलाय लैहोर लैहोर फैबाय आरो जों आसा खालामदों जों जे फोरोंगिरि लोगोनि सासे बे आदाया जोंनिनो थुलुंगागिरि हिसाबै बिथांनि मा होनो बे आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनथों अबंलावरिया बेखौ माबाफोर दङमोन खुथिनाथि पापफोर दङमोनब्ला माबाफोर दङमोनब्ला जों मानसि जानानैथ' माबा मोनसे मावफ्लांखायो जिबनाव रावबो बुंफ्लांनो हाया जे आं एकदमबारे माबा जेबो पाप गैथारा बा माबा मोनसे दाय मावफेराखै बेफोरबायदि जुदि दङब्ला बेफोरखौबो जाहाथे सोरजिगिरिया निमाहा होथों बे आदाखौ बिनि आत्माखौ मोजाङै जायगा होथों लोगोसे न'खरखौ मोजाङै सोरगोआव थानानैब्लाबो नाहरनो हाथों जों समाजनि गासैबो मानसिफोरखौ थुलुंगा होबाय थानो हाथों जों बेखौनो आसा खालामनानै जों दिनै बिदाय होनो फैबाय आरोखि गोजोन्थों बेखिनियानो दिनै
नैबे जोंहा 1 नं आस्राबारि गामिनिनो जामिनी ब्रह्म नार्जारी आदा बिथाङा दिनै बे गामिनिफ्राय बा बुहुमनिफ्राय बिथाङा जायखारलांबाय। नैबे बिथांनि दिनै रुंसारि सानखौ जों दिनै गासिबो गामिनि रायजो राजा दाब दाब गामिनिफ्राय गासिबो गावनि साखरियाल माखासे गावनि हान्जा आरो गावनि भाई बाहागि गासिबो फैजोबनानै नै दिनै बे जोंहा आदा जामिनी ब्रह्मनि रुंसारिनि दिनाव नै दिनै नुजाफैनो हादों। बेखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै बिथांनि जिथुनिखि मुंख्लं जालांनाय बे मुंख्लं जालांनाय रुंसारिखौ जोङो लाफानानै दिनै गासिबो जोंनि बे बावनाय थिनाय गासिबो जोंनि बाथौआरि धोरोमनि जिथुनिखि आसार खान्थि जों बेबादि आसार खान्थियैनो जोङो दिनैनि बे जोंहा रुंसारिखौ जोङो बिदाय होनो सानदों। जाहाथे बिथाङा अरायबो मोजाङै सोरगोआव जायगा मोनहैथों आरो बिथाङा मोजाङै मोजां आलो गोजोन थाहैनो हाथों। बिथांनि थाखाय आङो अरायबो आनान गसाइ अबंलावरिनिसिम आङो आखाइ खबजबनानै आंनि गोरबोजों आङो बिथांखौ बिदाय होनाय जाबाय। गोजोन्थों। जोंनि गामियाव सासे जोबोद माने मावथि मोजां मानसिमोन। बिथांनि बोसोनफोरखौ जोङो मानियोमोन आरो बिथाङा जोबोद मोजां रायजोफोरखौ बोसोन होयोमोन। बिथांनि जिथुनिखि बोसोन होनायखौ रायजो राजाफ्रा मोजाङैनो मोजां मानिनानै सोलियोमोन आरो बिथाङा बेबादि मालाय बादि माने बेफोरबादि जानला मानला बाथ्रा बुंलाबायामोन आरो गाज्रि आखल आखुफोरखौ बिथाङा मोजां मोनामोन। जेब्लाबो बिथांनि जिथुनिखि गामिजों गोरोबनानै मोजां खामानि मावलांनायफोरखौ जों जोबोद मोजां मोनबोदों आरो बिथाङा दिनैसिम बिथाङा माने मोजांसिन मोजां मावलांदों। बिथांखौ आङो ओंखायनो गोसो गोरबोजों बिथांखौ आङो साबायखर खालामनाय जाबाय। गोजोन्थों।